अन्थाइग्रा बड'साया उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनि बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथाङा BLTनि गिबि मुंख्लं आरो बिथांनि मुंख्लं साना 9 जानुवारि आरो बे 9 जानुवारिखौ थांखि लानानैनो बिथाङा जोंनि हारिनि थाखाय बावसोमनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव सासे गोख्रों दैदेनगिरि महरै दैदेननाय बिथांनि शहीद जानाय बा मुंख्लं जानायखौ जों मान होनानै बिथांनि मुङै बा बिथांखौ जों अरायसम सिबिनायनि थांखिजों खाग्राबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजाया खौसे जानानै भारत नाङारि मोनसे बुलुर बादायलायनाय खुंबोदों आरो देग्लाय 22 बोसोर आरो बेयो दिनै 8 आरो 9 साननैनि हाबाफारि लानानै बे बादायलायनायखौ खुंनाय जाहैदों आरो बेवहाय आसामनि गुबुन गुबुन मुंदांखा क्लाबफोरजों लोगोसे मणिपुरनिफ्रायबो मोनसे हान्जाया नैबे देग्लायनि 22थि बोसोरारि भारत नाङारि अन्थाइग्रा बड'सा बे बुलुर बादायलायनायाव बाहागो लाफैदों आरो BTR सरकारनिफ्राय बे खुंनायखौ जाफुंसार होनो थाखाय बोसोरै 5 लाख राङै रांखान्थि अनसुंथाइ होनाय जायो गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय आरो देग्लायबो बेखौ होनाय जादों। देग्लाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सानलायनानै जिहेतु ओनसोलावनो डिमाकुसियाव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माया जागोन दा बेखौ नोजोर होनानै देग्लायनि बे बादायलायनायखौ बांद्राय गुवार लेभेलाव खालामालासिनो बेखिनि मोनसे स्टेट लेभेलनि बायदि नेसनेलानो जाहैबाय मणिपुरा जिहेतु थाबाय मोनसे टेलेब लेभेलावनो बे बादायलायनायखौ खुंनानै फोजोबनो थाखाय थांखि लानाय जादों। मोनसे बाख्नायथाव हाबाफारि गोबां सम बे खामानिखौ मावबोबाय थादों जाय समाव बर' हारिनि थाखाय सासे बिर जोहोलावा गावनि जिउखौ खोमानांदोंमोन बिनि मुङैनो दिनै 22थि खेब जाबाय अन्थाइग्रा बड'सानि जे बुलुर बादायलायनाय दिनै बेखेवबाय मा बुंगोन? गिबियावनो आं नोंथांमोन रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय नैबे 22थि अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा गल्ड काप भलिबल चेम्पियनशिपनि बानजाय आफादनि जानानै एबा RCनि चेयारमेन जानानै आरो नै बिथां बर' दङ बिथाङा कनभेनर देग्लायनि 22थि बे भलिबल बादायलायनायनि आं गोजोननाय मोन्दों जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनना बुङोब्ला बानजाय आफादनि आंखौ सासे मासिगिरि हिसाबै बा चेयारमेन हिसाबै दायित्व होदों देग्लाय आरो बिथां बर'खौ कनभेनर हिसाबै दायित्व होदों आरो नै फंबाय बिथांमोना दङ दा बयनिबो हेफाजाबजों दिनै जों आवगायगासिनो दङ बे भलिबलखौ बा बादायलायनायखौ खुंनायाव बिखेखय जोंनि BTRनि EM स्पर्ट्सनि दावबायसा बर' बिथाङा जोंखौ गोहो बोलोजोंल' नङा मोनफ्रोमबो बिथिंजों बिथाङा जोंखौ हेफाजाब होदों आरो लोगोसे जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो जोंखौ गोबां गोहो बोलो हरदों आरो लोगोसे जोंनि पानारि बिधान सभा समस्तिनि 64 नं बिधान सभा समस्तिनि MLA एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो जोंखौ गोबां गोहो बोलो होदों बिथांमोननि हेफाजाबजोंनो दिनै जोङो आवगायदों आरो लोगोसे गोबां जोंनि EM MCLA आरो आगोलाव जालांनाय EM MCLA MLA बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होदों BPFनि समनि बारग' MLA EM MCLA बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाबजों आगोलनिफ्रायनो हेफाजाब होबोगासिनो दङ एबसुनिफ्राय लानानै बर' साहित्य सभानिफ्राय लानानै समाजनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय लानानै बयबो दिनै जोंखौ हेफाजाब होदों जायनि जाहोनाव दिनै जोङो बेसिम जों आवगायनो हादों दा जोङो आसा खालामो जोंनि जाय बिथां बिर जोहोलावजोफ्रा जे आन्दलननि समाव बारसोमनानै गावनि जिउखौ बावसोमबाय आरो गोबाङानो माने घुनिया जानानै थालांबाय जे बिथांमोन बायदिनि मुंखौ गोजोरै लाखिनांगौब्ला जोङो बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजोंसो जों लाखिनो हागोन नङाब्ला जोङो सावरायनायजोंल' बेफोरखौ जों लाखिनो हानाय नङा आरो बेफोरनो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैखौ जांख्रिखांहोनाय बा जायखिजाया खामानियाव मददथि होलांनायनि मोनसे बिदिन्थि जानानै थागोन बेफोरो नङाब्ला दिनै जों बिजाबावल' फरायनानै मोनबाय थाब्ला जानाय नङा सोरबाया बिजाबखौ फरायगोन फरायालाबासिनोबो थानो हागौ खिन्थु नैबायदि मोनफ्रोमबो माने हाबाफारिखौ जुदि जों
बै बिर जोहोलावजोफोरनि मुङाव जुदि जों लाखिलांनानै हाबाफारिफोरखौ जुदि खुंलांबाय थायोब्ला निस्सय जोंनि उथिफुनाय उन्दै उन्दै गथ'फ्राबो बुजिलांगोन सोरनिबा बिर जोहोलावनि मुङाव गेलेनाय बादायलायनाय जोंनिया होबोगासिनो दङ आरो बबेबा लामा हान्थिनाय लामाफोरखौबो जों बिर जोहोलावजोफोरनि मुङाव जों दोनलांनांगोन स्टेडियामफोरखौ जों दोनलांनांगोन अडिट'रियामफोरखौ जों दोनलांनो नाजानांगोन दा बेबायदिब्लासो जोंनि माखासे मावलांनाय बै समाव बारसोमनाय जायफोरा बिर जोहोलावजोफोर बिथांमोननि मुङा गोजोरै थाबाय थागोन दा दिनै जोंनि खाग्राबारि ओनसोलनि मानिजाथाव गेदेमा बिथांमोना दिनै 20 बोसोर सिगाङावनो साननो रोंग्रोदोंमोन जे अन्थाइगोरा बड'साया जोंनि ओनसोलनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादाव नेतृत्व होबोदोंमोन दैदेनबोदोंमोन जोंनि खाग्राबारि आनसलिक एबसुनिबो बिथाङा गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन बिनि उनाव बिथाङा जोंनि मिथिनायाव दा बारग' बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांजों लोगोसे चन्दन ब्रह्म बिथांमोन खाम्फा बरगयारि सार बिथांमोन अन्थाइग्रा बड'सा बिथांमोननि दैदेननायाव आरो जों माखासेनि मुंखौ जों मिथिला बिथांमोननि दैदेननायाव बिएलटि मुंनि हाथियारजों सोमावसारनाय मोनसे आफाद बिथांमोना जोनोम होदोंमोन 1992 मायथाइयाव आरो बिनि सिगाङावनो 1995निफ्रायनो बिथांमोना बेखौ प्लेन पलिसिखौ खालामदोंमोन दादोंमोन खिन्थु बै समावनो अबथिरा बिथाङा मुंख्लं जालांबाय अन्थाइग्रा बड'साया दा जायखिजाया बिथांनि मुंखौ जों गोजोरै लाखिनांगोन आरो बिथांनि मावनाय दांनायखौ जों सिगाङाव लानानै जोंबो आवगायलांनो नाजानांगोन जायखिजाया जों माने दिनैबो जों नाजागासिनो दङ जोंनि इयुननि उथिफुनाय बिथांमोनहाबो लाखिलांनो नाजानांगोन आरो जों गोजोननायखौ मोन्दों बिथां अन्थाइग्रा बड'सानि मुङाव जिहेतु बेयाव बुलुर बादायलायनायखौ जों होयो बेयाव गोबां स्टेटनि एमएलए मिनिस्टार जोंनि बिटिआरनि इएम एमसिएलए चिफ बयबो मानाव गेदेर बिथांमोना बेवहाय बोसोराव सासेबाबो सानैबाबो जोंनि गेजेराव फैयो आरो बिथांमोना बे ओनसोलनि माखासे गोलैसोना थानाय खामानिफोरखौ नोजोर होनानै मोनफा मोनफा मावफुंलांगासिनो दङ जों आसा फारिदों बिनि गेजेरजों बे बुलुर बादायलायनायखौ बादाय होनायनि गेजेरजों जाहाथे जों ओनसोलखौ बोरै जौगाहोलांनांगोन बेखौबो नोजोर होनानै दिनै जोंनि खाग्राबारि ओनसोलनि मानिजाथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफारिया बिथांमोन बर' साहित्य सभानि मावथिफारिया बिथांमोन समाजनि दायित्व लानाय मावथिफारिया बिथांमोन हारिमु आफादनि मावथिफारिया बिथांमोन मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोन जाय जि दोलोआवनो थाया मानो बिथांमोनाबो ओनसोलनि जौगानायनि थाखाय जों बोरै खामानि मावलांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै दिनै अन्थाइग्रा बड'सानि मुङाव भलिबल होनायनि गेजेरजों मावनो नाजागासिनो दङ जों आसा फारिदों फैबाय थानाय समाव बिनि गेजेरजों जों जाहाथे जोंनि खाग्राबारि ओनसोलखौबो जौगानायजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोरखौबो जों जौगाहोलांनो हागोन जोंहा मिजिंथिनाय दङ बेखिनियानो दिनैनि जिथु बुलुर बादायनाय हाबाफारि बेयावहाय मा टिमा बाहागो लादों आरो मोनबेसे टिमा बाहागो लादों देग्लाय मोनदाइन भलिबल टीमखौ बेयाव हांख्रायनाय जादों आरो देग्लाय जोङो बांद्राय दिल्ली बा झारखन्ड इउपि बेफोरखौ जों लिंनाय जायाखै मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'फोरनि हारिनि सिनस्रि हिसाबै जों जायखौ जों सानो बर' साहित्य सभा बे जोंनि जायगायावनो जादों जोंनि समस्थियावनो जादों डिमाकुसियावनो जादों बे हिसाबै आरो तारिखआबो एखेयावनो गोलैबाय अक्ट'आबो खारन दा नै एक्जिबिसना सोलिगासिनो दङ दाख्लैनिफ्रायनो दा बे हिसाबै जथेस्थ'खिनि माने जों साननो गोनां जादों जिथु खालार बे खालारा फिक्स नामा नोंथांमोननि जोंनिया बे खालारा फिक्स जानुवारिनि 7, 8, 9 बे सानथामखौ लाखानाय जायो आरो बेखौ जों दोरोद होनाय जाया बेनिखायनो साहित्य सभायाबो माखासे एंगारहायै जेंनानि थाखाय बोरैबा बेयाव लाफैनो गोनां जादों आरो जायखिजाया जों सनमान होनांगोन दा बेवहाय जोङो मोनदाइनखौ लिंदों जे बेयाव एसएफ दङ आसाम पुलिस दङ तिनिसुकिया दङ मणिपुर दङ बङाइगाव दङ तामुलपुर दङ आरो जोंनि मस्ट लकेल खाग्राबारि थाहैबाय आरो भेरगाव डिस्ट्रिक्टआ थाहैबाय बङाइगाव दङ बजालि दङ बिथांमोना जोबोद मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ लानानै फैदों आसा फारिदों बिथांमोना जोबोद मोजां भाबै गेलेगोन आरो जोंनि जि बे ओनसोलनि रायजो राजानि सानस्रि आरो सान्थौ बा साननाय बेखौ जाफुंसार होगोन बा अन्थाइगोरानि मुंखौ माने बुहुमाव सिनायथि होनायाव बिथांमोनाबो निस्सय जोंखौ एसेब्लाबो थुलुंगा होगोन हेफाजाब होगोन बे जिहेतु मुंख्लंनि मुङावहाय होनाय जि बुलुर बादायनाय बेयो नेसनेलहालागै लांनायनि माबा मोनसे सिन्था खालामदों दाथ' नेसनेलानो बुंजागोन बेखौहाय जिहेतु गुबुन रायजोनिफ्राय फैयो गेलेनो थेवबो
बेखौ नेसनेलाइज खालामनायनि मोनसे माबा थांखि दङ? थांखियाथ' बेनो, मानो होनना बुङोबा गिबिनिफ्रायनो अल इन्डिया होननानै फोसावखानाय जादों। अल इन्डिया अन्थाइग्रा बड'सा होननानै बेखौ नामखौ होखानाय जादों। आरो बे हिसाबै बाहेरनिफ्रायनो जोङो मोनब्रै मोनबा टिमखौ लिंहरखानाय जायो। दिल्लीखौ लिंहरनाय जायो, इउपि लिंहरनाय जायो, झारखन्ड लिंहरनाय जायो, बिथिं माने उत्तराखन्ड, बिथिंनि बे पान्जाबनि नर्थार्न रेलवे बिसोरखौबो बेवहाय लिंनाय जायो। जे थांखियाथ' बिराद गेदेर, बेखौ होखानानै दोनदों। आरो दिनै बे अन्थाइगोरा बिथांनि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय आरो नेसनेल लेभेलाव लांनो थाखायनो नाजादों। आरो बेखौ हेफाजाब होनो थाखाय दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो आवगायबोदों आरो स्टेटनिफ्रायबो बेखौ नाजागासिनो दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव आं फोरमायनानै आं गोजोननाय मोनो जे जोंहा थांनाय बोसोराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेवहाय फैदोंमोन फाइनाल गेमखौ बेखेवनाय हिसाबै। आरो बिथाङा फोसावनानै गालांदों बेयाव जे बे ओनसोलनि थाखाय आरो बयबो भलिबल गेलेगिरि बिथांमोननि थाखाय जे बेयाव भलिबल एकाडेमि गायसननाय जागोन होननानै बिथाङा फोसावनानै गालांबाय। आरो दिनै बिथाङा माखासे प्रसेसनि गेजेरजों खामानिखौ मावगासिनो दङ। आरो जोंनि बिटिआरनि स्पर्ट्सनि EM मानगोनां बिथां दावबासा बर' सार बिथाङा बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बिनि थाखाय हानिबो सार्भे जाबाय। हा बेवहाय 10 बिगासो हा नांगोन होननानै बुंनाय लेखायै 10 बिगा हाखौ इतिमध्ये माने सार्भे खालामबाय। बे हाखौ नामजारि खालामनायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ। हानि जेरा एलटमेन्टआ फैगोन अब्लानो बे भलिबल एकाडेमियाबो जाफुंगोन। आरो लोगोसे गोजोनथाव खौरां, जोंनि मानगोनां बिटिआरनि EM बिथां आरो जोंनि 64 नं पानारि बिधान सभा समस्तिनि MLA एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि सार बिथांमोननि सावरायलायनायनि गेजेरजों, बिस्वजित दैमारि बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों दिनै बेवहाय जोङो अन्थाइ गोरानि मुङै बिराद गिदिर मोनसे अडिट'रियाम मोननो थांगासिनो दङ। माबा अडिट'रियाम नङा, इनडोर स्टेडियाम। इनडोर स्टेडियामा बेयाव जानो थांगासिनो दङ। बेवहाय ओरैबायदि माने फेसिलिटि थागोन, बेयाव आलासिफोर थाफैनो हानाय, सिङावनो मिटिं खालामनो हानाय, माने सिङावनो जानाय थानायनि केपासिटि गासिबो थाजोबगोन। बेयाव बहुत खिथा इभेन्टनि खेला होनो हागोन, जेराव बेडमिन्टन गेलेहोनो हागोन, बेयावनो बक्सिं गेलेहोनो हागोन, बेयावनो भलिबल गेलेहोनो हागोन, गासै अल एभ्रिथिं बेयाव थाजोबगोन इनडोर स्टेडियाम। दा बियो गासै 12 कौटिनि इनडोर स्टेडियाम जानो थांगासिनो दङ। गाबोनो फाइनाल गेम जागोन। बे फाइनाल गेमाव नैयाव प्लेट बानायखाबाय। बिथांमोना गाबोनो बेखौ गायसनजेनसिगोन। बिस्वजित दैमारि सार बिथाङा गाबोन बेवहाय गायसनजेननाय हाबाफारिखौ लादों। निस्सय खम समनि गेजेराव बे लुफुं जासिगोन। अब्ला बे इनडोर स्टेडियामा जानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलनिल' नङा, गोबां गोजान गोजाननि गेलेगिरि बिथांमोना गेलेनो हागोन। मोनफ्रोमबो इभेन्टआव बेयाव आराम गेलेनो हागोन। आरो लासैनो बियो मोजां मोनसे माबाजों थासारिजों थांनानै नेसनेल लेभेलाव थांनायनि लामायाव थांगासिनो दङ। आरो जों फैबाय थानाय समाव इनडोर स्टेडियामखौ बेखेवनायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगिरि बिथां आरो असम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बेयाव फैनायनि खोथा। अब्लाथ' बिनि थाखाय आरो गोजोनथाव आरो मा थानो हागौ। जों बिनि गेजेरजों जोंनि अन्थाइगोरा बड'सा बिथांनि मुंखौ गोजोर लाखिनायजों लोगोसे जोंनि साननाय जि बड'फानि सिमां, बर' हारिखौ गेरेमसा दानायनि मोनसे माने साननाय, बैफोर हाबाफारिया बेफोरनि गेजेरजोंनो लासै लासै जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथिनाय दं।